दन्दरा बायदों। आं थाब ओंखारनांगौ। नाथाय बे मुलिया आंजों लोगोआव रैखाथि दं। आं बेखौ जायखिजाया थासारियावनो खोमानो हानाय नङा। बे लामाया बन्द जागासिनो। आं गुबुन लामा नागिरनांगौ। हे इसोर, आंनो आरोबाव खेबसे खाबु होबाव। आं खोथा होदोंमोन, आं फैफिनगोन। आं आंनि समायखौ सिफायनो हाया। आं खोथा होदोंमोन, आं फैफिनगोन। आं आंनि समायखौ सिफायनो हाया। आंनि फाफ्लियाव दुखु मोनदों, नाथाय मुलिया रैखाथि गोनां। दा आं बेखौ चन्द्रपुरसिम होथारनांगोन, जेखि जाया मानो। मृणालिनी, नोंनि थाखाय आंनि दावबायनाया दासिमबो जोबाखै। आं जोखोम जादों। लामाया गोलाव, अब्लाबो आं थाथ'नो हाया। आं अब्लासिम जिरायनाय नङा, जेब्लासिम नोंनि मेगनाव सोरां फैफिना। बे बारहुंखाया फैथारगौमोन। नाथाय आं मुलिखौ गिसि जानो होनो हाया। आं मृणालिनी थाखाय बेसेबांसिम फैबाय। दा रावबो हेंथाया आंखौ होबथानो हाया। अखा हायाना थाङा। आं चन्द्रपुरसिम सहैनांगोन। सिरि जा। गिनो नाङा, आं नोंखौ बाहेरायाव दिहुनगोन। बे हाब्राङा जोबोर गोथौ। जों बेवहाय थाथ'नो नाङा। आं मुलिखौ रैखाथियै लाखिनांगौ आरो नोंखौबो बासायनांगौ। जोबथारनायाव जों चन्द्रपुरनि सिमासिम सफैबाय। गोबां जेंनानि उनावबो मुलिया रैखाथियै दङ। दा आं बेखौ राजाफोलेरनि डाक्टारनिसिम लांनांगौ। मृणालिनी, आं आसा खालामो आं नोंनि थाखाय सोरां लाबोफिननो हागोन। राजकुमार, नों बबेनिफ्राय फैदों? एफाबां जखम जानाय अबस्थायाव। कामान्डार, आंहा समा जोबोद खम। सिगां राजाफोलेरनि डाक्टारखौ लेंहर। नोंथांनि दावबायनाया जाफुंसारदोंमोन नामा? नों बै मोननो थाङै मुलिखौ मोनबाय नामा? नंगौ, आं बेखौ मोनबाय। बियो आंजों रैखाथियै दं। हे इसोर, बे मुलिखौ मोननो थाखाय नों गावनि जिउखौ खैफोदाव खोख्लैबाय। आंनि जखम जानायनि थाखाय जेबो गिनांगौ गैया। आं खालि मृणालिनी मेगनखौल' गिनानै दं। राजखुंग्रिनो बे खौरांखौ थाबैनो खिन्थानांगोन। नंगौ, नाथाय सिगां रयेल डाक्टारा बे मुलिखौ थियारि खालामथों। थां, राजबैद्यखौ लिंहर। राजखुंगुर, नों थारैनो बे मोननो थाङै बिबारखौ मोनबाय। बेखौ मोननो हानाया फ्राय जाथावना नङामोन। बैद्यजी, दा बेखौ मुलि बानायजाय मृणालिनीनि मेगननि नोजोरखौ लाबोफिननो हायो। बे मुलिखौ बानायनायाव गोबां सम आरो जोथोन लानांगौ। नोंथांनो जेसेबां सम नांगौ एसेबां सम ला। नाथाय अन्नानै बिखौ फाहामदो। नों बे बिबारखौ लाबोनो थाखाय गावनि जिउखौ बावसोमदोंमोन। नोंथांनि सिबिनाय आरो अननाया थारैनो सोमोनांथाव।
आंनि जिउआ जेबो बेसेन गैया जुदि मृणालिनीनि मेगनाव सोरां लाबोफिननो हायोब्ला। राजखुंग्रि, मुलिया थियारि जाबाय। दा बेखौ लानायनि उनाव जों दसे सम नेनांगोन। बैद्याजी, आंनि मेगननि नोजोरा थारैनो फैफिनगोन ना? आं जेबो थि खोथा होनो हाया, नाथाय बे मुलिनि सायाव मिजिं दंखायो। फिसाजो, इसोरनि सायाव फोथायनाय लाखि। गोबां मानसिफ्रा नोंनि थाखाय आरज गाबबाय। आयै, आं गावनि नुथायनिख्रुइ बांसिन आर्याबीरनि थाखाय सानदों। राजखुंगुरा नोंनि थाखाय जेसेबां बावसोमदों, बियो ओरैनो थांनाङा। आर्यबीर, नों आंनि थाखाय मानो एफाबां बावसोमखो? मानोना सैथो अननाया माब्लाबाबो रावनिबो लोरबांथिखौ नुवा, बिनि गोसोखौल' नुयो। राजखुंग्रि, लासै लासै मेगनखौ खेवनो नाजा। डक्टर, आं जोबोद लोरबां सोरां मोनदांनो हायो। आइ साहसि जा, सोरां थारैनो नोंनि मेगनाव फैफिनदों। आयै, बेयो सैथो ना? आं फिन नुफिननो हागोन ना? औ राजखुंग्रि, मुलिया गोहोम खोख्लैगासिनो दं। बिदिब्ला आं गिबियाव जाय मानसिखौ नायनो लुबैदों बे जाबाय आर्याबीर। बियो नोंनि थाखायल' बायजोआव नेगासिनो दं। आर्यबीर, नों माबोरै एसेबां जखम मोनखो? बेफोर फिसा फिसौ दुखु मोननायनि थाखाय जेबो गिनो नाङा। नोंनि मेगना सोरांखौ मोनफिनबाय, बेनो आंनि थाखाय देरसिन गोजोननाय। नाथाय आंनि थाखाय नों नोंनि जिउखौ खैफोदाव खोख्लैदों। नोंनि मेगननि सोरांनि थाखाय 100 खेब खैफोदजों मोगा-मोगि जानांब्लाबो आं उनफिननाय नङा। आं मिथियाखैमोन नों आंनि थाखाय एसेबां बुरजा मोगा-मोगि जानांगोन। आं नोंनो खोन्थायाखैमोन, मानोना नोंनि बिखायाव गिनाय सोमजिजानो आं लुबैयामोन। दा आं नोंखौ फिन हारसिंनो खैफोदाव थांनो होनाय नङा। महारानी! सिमायाव सुथुरनि निरौनियाफोरखौ नुनो मोनदों। बिसोरो चन्द्रपुर फारसे दावगालांगासिनो दं। मा? नोंसोर आबुङै रोखा नामा? बिसोर गाग्लोबनोबो फैगासिनो दं। औ महारानी, बिसोरनि रौनिया हान्जाया जोबोद गिदिर नै, आरो बिसोरो दावहानि थाखाय थियारि खालामगासिनो दं। जुदि बिसोर चन्द्रपुरखौ गाग्लोबनो फैगासिनो दं, अब्ला जों राजमहलनि रैखाथिखौ थाबैनो गोख्रों खालामनांगोन। आर्यबीर, नों दा जोखोम जानाय, नों दावहायाव थाङा। मृणालिनी, चन्द्रपुरा नोंखौ आरो आंनो आश्रय होदों। जेब्लासिम आं हां लागोन, आं बे रायजोखौ रैखा खालामनायनिफ्राय उनफिननाय नङा।